हेलो लोगोफोरनि मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ जोबोर बरायनाय थाबाय। मदि सरकारनि आइजो बिथांमोननि सायाव मोनसे थिरांथा। आइजो बिथांमोना बोसोराव 1 लाख आय खालामनो हानायनि मोनसे गिदिर आसुनि लानाय जादों। गामिनि आइजोफोरा जाहाथे बोसोराव 1 लाख रां आय खालामनो हायो बेनि सायाव नोजोर होनाय जागोन। लोगोसे भारतनि साफ्रोम आइजोफोरानो गावनि आथिंआव गसंथानो हायो बेबायदि माखासे दारिमिनारि गायसननो थाखाय मिरु सरकारा थिरांथा लानाय जादों। हादरखौ रांखान्थिनिफ्राय उदां खालामनो थाखाय मिरु सरकारनि बे जादों जोबोर गिदिर नाजानाय। बिदिब्ला गासै खौरांखौ नोंथांमोननो आबुङै फोरमायनानै होनाय जागोन। बेखायनो भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबनायसिमल' नायलांबाय थादो। मिनिस्ट्रि अफ रुरेल डेभेलपमेन्टआ थिरांथा लादों दि साफ्रोम आइजो बिथांमोनानो जाहाथे बोसोराव 1 लाख रांसिम आय खालामनो हायो बेनि सायाव नोजोर होनाय जादों। आइजो सुबुंफोरनि मददनि थाखाय 2 बोसोराव 2.5 कोटि गामि ओनसोलनि आइजो बिथांमोना जाहाथे रां आरजिनो हायो बेनि थाखाय मदद होनाय जागोन मिरु सरकारा। आरो बेनि थाखाय माखासे गोदान आसनिफोर बानायनायनि हाबाफारि खालामनाय जादों। थारैनो बैफोर खामानिया मावफुंजायोब्ला हादरनि कौटि आइजोफोरनि थाखाय जोबोरै मदद जागोन। माबायदि ओनसोलाव माबायदि खामानि थिसननाय जायो, बबे ओनसोलनि थाखाय मा खामानिया साबजाथाव जायो बेनिनो नायबिजिरनाय हाबाफारिया सोलिगासिनो दङ। गुबैयै आइजो बिथांमोना बोसोराव 1 लाख रां खामायनो हानायावनो बांसिनै नोजोर होनाय जादों आरो गावनि आथिंआव जाहाथे गावनो गसंथानो हायो। बेनि थाखाय थाबैनो रायजो सरकारनि गेजेरजों बायदि आसनिफोरखौ फोसावनाय जागोन होनना बुंदों। बेनि थाखाय मिनिस्ट्रि अफ रुरेल डेभेलपमेन्टआ 7.2 कोटि SMCJ थिसननाय जागोन होनना मोनथिनो होदों। आरो बेफोर SMCJफोरनि थाखाय बोसोराव 80,000 कोटि रां पुन्जि महरै होगोन नरेन्द्र मदि सरकारा। आइजोफोरनि साख्रिनि मासिखौ बांहोनो थाखाय थांनाय 23 अक्ट'बर 2021 खालारखालि रायजो सरकार आरो बिल एन्ड मिलिन्डा गेट्स फाउन्डेसनजों मिरु सरकारा सावरायलायदोंमोन। बेवहाय गुबैयै आबाद आरो जिब-जुनार फिसिनायनि सायावनो बांसिनै सावरायलायनाय जादोंमोन। बेनि अनगाबो गामियारि खान्थिजों माबोरै आइजो बिथांमोननि आयखौ बांहोनो हागोन बेनि सायाव सावरायलायदोंमोन। समाजाव आइजोफोरनि आयखौ बांहोनो हायोब्लानो फैगोन गोजोन थासारि। बेखायनो बेनि सायाव बांसिनै नायबिजिरनाय जादों होनना मिरु सरकारा फोरमायदों।